आर्मि आर्टिलारियाव साख्रि मावोमोन दिनै आंनि फिसाया दिनै टावाङाव दिनै पस्टिं जाना थांनानै दिनै कारेन्टनि खामानि मावनायावनो थैहैबाय आंखौ आलाय सिलाय खालामलांबाय आं रायलायनो सानावल' मोनदों आं 2:30सिम मोनदों जानाया 3थासोआव जादों बियो खामानियाव थांनायाव आंखौ फन हरनानै खोन्थाहराखै खामानि मावनायखौ खामानि मावनायखौ खोन्थायाखै बे आंनो फिसाजोखौ स्कुलनिफ्राय फैनाय लोगो लोगोनो भिडिअ कल हरनानै नाहरबाय फिसाजोखौ एदावहरदोंमोन मामि आं एबार थांलाथ' आङो जोंनो थानोसै होननानै बेसेबा गिदिर न' लुदोंमोन आलाय सिलाय खालामलांबाय आंखौ सियाथ' 6 मासावनो फैदोंमोन ओमफ्राय दा 5 मास जाहैबाय बियो जानुवारियाव फैनो होनदोंमोन जानुवारियाव फैनो होननानै बुंहरबाय थादोंमोन न' लानोसै न' गोदान हाबनोसै नों नांगौ बायदि जिनिसखौ बायनानै दोनजा होननानै आंखौ बुंहरदोंमोन साजायनाय बुस्थुखौ नों बायदो होननानै आंखौ सानफ्रामबो बुंहरो आंनि जिउआव आलाय सिलाय जालांजोब्बाय साख्रि मावनायाथ' दिनै 21 बोसोर जाबाय रिटायार फैसिगौमोन 2005आव फैसिगौमोन आंनि बियानै फिसा आंनिनो आंनि मुङा जाहैबाय हरेस्वर नार्जारि आंनिनो बिनानावनि बिब'नि फिसाला प्रसेनजित बसुमतारी आर्मियाव साख्रि मावदोंमोन दाख्लै बावैसो अक्ट'बर मासावसो बिसोरो दिल्ली ना बबेनिफ्रायबा ओरैजाय ट्रेन्सफार जाबोदोंमोन टावाङाव बधय 2 मास बा 1.5 मास बेबायदि थाहैनो मोनदों खोनानाय जाथायखौ खोनायोब्लाथ' दुखुनांथाव बे दुखुनांथावनि गेजेरजोंनो आं थैनाय बेक्तिनिसिम गोसो गोरबोनिफ्राय इसोरनि खाथियाव बोर बिनानै बिनि जिउ जारिमिना गोजौ रायजोआव थानानै आलो गोजोनै मासि मोनहैदों आं बेखौनो खावलायग्रोयो जाथाय जानाय बेलायाव दायो आदाया बुंलांबाय माखासे बेबायदि सिस्टेमै माने जाथावै बायदिमोन अब्लाबो माबोरै जादों माबोरै जायाखै जों टटेलि बडिखौ मोनफैबासो जों मोजाङै बिथं माबाखौ नोंथांमोननिसिम मोजाङै फोरमायनो हासिगोन नामा आं बेखिनिखौनो बुंनानै दोनबाय दा आं आरो मा फोरमायबावनो आंबो माखासे खोथाखौ जेबो मोनथिया दा नाना गुना आं मा बुंबावनो गाबोन इउनिटनि लोगोफोर फैबासो आं क्लियार खोथाखौ बुंनो हासिगोन आरोखि रुंसारि जानायनि सिगांथ' आंजोंनो एखेलगे साख्रि मावोमोन जोङो सानैजों जोङो थांलाय फैलाय खालायलायबाय थायोमोन सेक्सनाथ' आलदा आलदामोन अब्लाबो जों सानैजों थांलाय फैलाय रायलायबाय थायोमोन आरो सुटियाव फैनाय समावबो जोंनाव हाबफैबाय थायोमोन आरो आंबो थाङोमोन आरो आंनि मिसेसजोंबो बियो फनाव रायलायहरबाय थादोंमोन आरो मैया 12थायावबो बियो गोबां खोथा रायलायहरदोंमोन दा बियो जानानै थांबाय बियो 2:30सो टाइमाव जादों आरोखि रायलायनो मोन्दोंमोन आंनि न'खरावनो रायलायहरदोंमोन बेथ' मा रायलायदों आंबो न'आव गैयामोन बियो 2003 जानुवारिनिफ्राय होननाय खोनादों आरोखि आंबो सियर खोथाखौ आंबो मिन्थिया आरो जोङो माने 22 रेजिमेन्ट आर्टिलारि होनो आर्टिलारि दा जोंना इउनिटआबो मिरतनिफ्राय दा अरुणाचलाव दंहैयो आरो अरुणाचलाव दा अरुणाचल टावाङाव दंहैयोमोन आरो जाथायनि सोमोन्दै माने आं खोनानाय मथेबा माने जोंनि गिदिर अफिसार माने सिअ बुङो बे सिअनि न' साजों माने इलेक्ट्रिक तार थांदोंमोन आरोखि दा बेहाय माने
बिनि सिनियरा बुंदोंमोन बेहाय माने मेनटेनेन्स खालायनो रं फोनैनो दा बियो रं फोनैनायावनो ओमफ्राय माबोरै जाखो ना थारफ्राव नांहरखो ना माखो दा बेहायनो सर्ट जानानै मानसिया गांलाब गोलैदों जाहैबाय आरो न'सिमथ' माने आं खबर मोननाय बायदिब्ला माने गाबोन फुङाव सफैगोन आरोखि